खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव गारि मटर सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा नेमखान्थिखौ सिफायोब्ला 25,000 रांनि जरिमाना आरो 3 बोसोर जोबथेसालियाव थानांगोन। गारि मटर सालायगिरिफोरनि थाखाय गोदान नेमखान्थिफोर फैदों। नंगौ गारि मटर सालायगिरिफोरा सांग्रां जा, नङाब्ला नोंथाङा जोबथेसालियाव थानांगोन। लोगोसे नोंथांनि राङा लाथिख' जागोन। जुदि नोंथाङा जौ लोंनानै गारि सालायोब्ला 10,000 रां जरिमाना, लोगोसे 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव। आरो नोंथाङा बे एखे गोरोन्थिखौनो फिन खालामफिनोब्ला 15,000 रां जरिमाना आरो 2 बोसोरसिम जोबथेसालियाव थानांगोन। सीट बेल्ट गानालासे नोंथाङा गारिखौ सालायोब्ला 1,000 रां जरिमाना, हेलमेट गैयालासे गारि सालायोब्ला 1,000 रां जरिमाना, लोगोसे 3 दाननि थाखाय लाइसेन्स केन्सेल खालामनाय जागोन। गारि सालायनाय समाव मबाइल फन बाहायब्ला 5,000 रां जरिमाना आरो लाइसेन्स गैयालासे गारि सालायोब्ला 5,000 रां जरिमाना होनो नांगोन। साखा खबनै गारियाव साथाम जाबनानै गारि सालायोब्ला 1,000 रां जरिमाना, लोगोसे इन्सुरेन्स गैयालासे गारि सालायोब्ला 2,000 रां जरिमाना आरो 3 दाननि थाखाय नोंथाङा जोबथेसालियाव थानांगोन। आरो नोंथाङा बे गोरोन्थिखौनो खनले खालामोब्ला 4,000 रां जरिमाना होनो नांगोन। बेनि अनगायैबो नोंथांनाव गुबुंले जानायनि फोरमानलाइ गैयाब्ला 10,000 रां जरिमाना आरो 6 दाननि थाखाय नोंथाङा जोबथेसालियाव थानांगोन। लोगोसे नोंथाङा गोबां गोख्रैथिजों गारि सालायोब्ला 5,000 रां जरिमाना आरो हरखाब जाब्रबथाय गारिखौ लामा हगाराब्ला 10,000 रां जरिमाना होनो नांगोन। आरो नोंथाङा रायजोआरि लामाफोराव रेसिं खालामोब्ला 5,000 रां जरिमाना, बेजों लोगोसे उन्दै गथ'फोरा गारि सालायोब्ला 25,000 रां जरिमाना आरो 3 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव, लोगोसे बोसोरसेनि थाखाय गारिनि रेबथुमनायखौ बन्द खालामनाय जागोन आरो 25 बोसोरसिम ड्राइभिं लाइसेन्स होनाय जानाय नङा। नोंथाङा बेफोर नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। नंगौ गारि मटर सालायगिरिफोरा सांग्रां जा, नङाब्ला नोंथाङा जोबथेसालियाव थानांगोन। लोगोसे नोंथांनि राङा लाथिख' जागोन। जुदि नोंथाङा जौ लोंनानै गारि सालायोब्ला 10,000 रां जरिमाना, लोगोसे 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव। आरो नोंथाङा बे एखे गोरोन्थिखौनो फिन खालामफिनोब्ला 15,000 रां जरिमाना आरो 2 बोसोरसिम जोबथेसालियाव थानांगोन। सीट बेल्ट गानालासे नोंथाङा गारिखौ सालायोब्ला 1,000 रां जरिमाना, हेलमेट गैयालासे गारि सालायोब्ला 1,000 रां जरिमाना, लोगोसे 3 दाननि थाखाय लाइसेन्स केन्सेल खालामनाय जागोन। गारि सालायनाय समाव मबाइल फन बाहायब्ला 5,000 रां जरिमाना आरो लाइसेन्स गैयालासे गारि सालायोब्ला 5,000 रां जरिमाना होनो नांगोन। साखा खबनै गारियाव साथाम जाबनानै गारि सालायोब्ला 1,000 रां जरिमाना, लोगोसे इन्सुरेन्स गैयालासे गारि सालायोब्ला 2,000 रां जरिमाना आरो 3 दाननि थाखाय नोंथाङा जोबथेसालियाव थानांगोन। आरो नोंथाङा बे गोरोन्थिखौनो खनले खालामोब्ला 4,000 रां जरिमाना होनो नांगोन। बेनि अनगायैबो नोंथांनाव गुबुंले जानायनि फोरमानलाइ गैयाब्ला 10,000 रां जरिमाना आरो 6 दाननि थाखाय नोंथाङा जोबथेसालियाव थानांगोन। लोगोसे नोंथाङा गोबां गोख्रैथिजों गारि सालायोब्ला 5,000 रां जरिमाना आरो हरखाब जाब्रबथाय गारिखौ लामा हगाराब्ला 10,000 रां जरिमाना होनो नांगोन। आरो नोंथाङा रायजोआरि लामाफोराव रेसिं खालामोब्ला 5,000 रां जरिमाना, बेजों लोगोसे उन्दै गथ'फोरा गारि सालायोब्ला 25,000 रां जरिमाना आरो 3 बोसोरनि थाखाय जोबथेसालियाव, लोगोसे बोसोरसेनि थाखाय गारिनि रेबथुमनायखौ बन्द खालामनाय जागोन आरो 25 बोसोरसिम ड्राइभिं लाइसेन्स होनाय जानाय नङा। नोंथाङा बेफोर नेमफोरखौ मानिनानै सोलिनांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन। आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।